बेंटल एरियानि रायजो राजाफोरनि लुबैनाय हिसाबै जों दिनै बेंटल कलेज बनसु इउनिटखौ जों दाफुंना दिनै होफैनो हाबाय। बेंटल कलेज बनसु खोन्दोसाखौ दिनै दाफुंबाय। चिरां जिल्ला बनसुनि बानजायनायाव दिनै बेंटल कलेज बनसु खोन्दोसाखौ मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारीनि नुजाथिनायनि गेजेरजों दाफुंना होनाय जायो। चिरां जिल्ला बनसुनि आफादगिरि इन्द्रजित कुमार ब्रह्मआ बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों ओरैबायदि बुंथियो दि आच्छा जों दिनै बेंटल कलेजनि स्टुडेन्टफोरनि हेफाजाबाव बेंटल कलेजनि स्टुडेन्टफोरनि लुबैनाय हिसाबै बा बेंटल एरियानि रायजो राजाफोरनि लुबैनाय हिसाबै जों दिनै बेंटल कलेज बनसु इउनिटखौ जों दाफुंना दिनै होफैनो हाबाय। दा बिनि गेजेराव जोंहा बे दाफुंनाय समावहाय जोंनि सेन्ट्रेलनिफ्राय मानगोनां आफादगिरि बनजित मनजिल बसुमतारी बिथांमोना फैदों। बेजों लोगोसे इडुकेसन सेक्रेटारि प्रेमा इसवारि आरो एजिएस बिमल बसुमतारी बिथांमोना नुजाफैदों। आरो बेजों लोगोसे आलासि महरै जोंनि खोन्दोनि कासिकट्रा खोन्दोनि आफादगिरि बिथांमोनाबो सफैदों। बेजों लोगोसे जों जन्थु नैबे खोन्दो दानायाव जाय मेजर रल लादोंमोन जोंनि बेंटल आनसलिकनि फंबायमोनहा मेजर रल लादों। दा बिनि गेजेरजों बिथांमोना जोंनि बेंटल कलेजनि जिथु इउनिट बे इउनिटनि आफादगिरिखौ एलबार्ट नार्जारी हिसाबै जों नैबे फंबायखौनो जों मोननो हाबाय। बिथाङा जाबाय बेंटल कलेजनि इउनिटनि प्रेसिडेन्ट आरो जिएस हिसाबै जोंना एनार्जन फंबायखौ जों मोननो हाबाय। बे फंबाया जोंहा आरो बेजों गोबां मावथि बिथांमोन दंबावो। आं नामखौ दिनै बुंजोबनो हानाय नंला। नाम जिथु फार्स्ट टाइम नुनाय हिसाबै गोसोआव थाजोबनाय नङा। बे हिसाबै आङो बिथांमोननि नामखौ बुंजोबनो हाजोबाबाबो बिथांमोना गोसो गुदुं जानानै जाथिनि हारिनि आरो स्टुडेन्ट लाइफआव जिथु केपासिटि बिल्डिं लिडारशिपनि जिथु केपासिटि बिल्डिं बिथांमोना बेखौ सोलोंनो होना फैदों। आरो बेखौ जों खुब वेलकाम आरो बनसु जानानै फिउचाराव बिथांमोनखौ जों कंग्रेचुलेसन होगोन जे बिथांमोना आवगायबोदों ससाइटिनि थाखाय मावनो होननानै स्टुडेन्ट वेलफेयारनि थाखाय मावनो होनना बिथांमोना आवगायदों। बे हिसाबै जोङो जोब गोजोननाय दङ आरो बिनि सायाव जों जोबोद बाख्नायदों। गुबुन गुबुन कलेजफ्रावबो बिदि इउनिट दाबावनांगौ दं। ज' बेबायदिनो इउनिट दाबावनांगौ दं। जोंहा क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजआ अलरेडि बनसु इउनिट दंखायोसै। बेनि उनावहाय जोंहा बेंटल कलेज जाबावबाय आरो फैगौ समावहाय जोंहा इउएन कलेज दंबावो, बङाइगाव कलेज दंबावो। बेबायदिनो जों सानफानि एफा सामा जोंहा इउनिटखौ दालांबाय थागोन। खारन बिथांमोननिखौ जोङो लिडारशिप ट्रेनिं होनांगौ। जाय माने चेप्टार आउट अफ द चेप्टार सिलेबासाव जि बुस्थुखौ जों मोना, बे लिडारशिप क्वालिटि ट्रेनिंखौ जि बुस्थुखौ माबायाव मोना, चेप्टाराव मोना। बेखायनो बेबायदि इउनियन बडिनि थ्रुयैनो बिथांमोननि केपासिटि बिल्डिं लिडारशिप क्वालिटि बिल्डिंखौ बिदिनो थ्रुयैनो बानायनाय जायो। जिथु नैबे गोदान इउनिट बिनि सोद्रोमाफोरखौ माबायदि खामानि मावगोन होननानै आसा खालामो? बिथांमोना खुब जोंनि जिथु बनसुनि जिथु खामानि मावनाय खुब टेनजिबोल एन्ड फ्लेक्सिबोल। जोंनि मेक्सिमाम जोंनि बनसुआव जेसेबां सोद्रोमा बिथांमोन दङ बिथाङा रिसार्च खालामनासो खामानिखौ मावो। आरो आं फैगौ समाव बिथांमोनाबो रिसार्च खालामनानैसो खामानिखौ मावगोन आं बेखौ मिजिंथियो।